जतन खुलुमबायखा दिनै जों बेलायखेनो TTADC बेलायखेनो खा दंथ'गौ साल गोबांमा नि चिनि लुकुरकनि सानमं चिनि रियां दफारकनि सानमं चिनि ब्रु दफारकनि सानमं फाइनाय सांग्रं सालो 14 सेप्टेम्बर बरक हास्ते गोनाङैनि ब्रु बसंनि ताकुब बुकुक सं रियां बसंनि ताकुब बुकुक संनि सिरि सिटिनि पालायमं मताय सांग्रं मा तेर ओ तेरनि जरावो बुबाग्रानि थानी चिनि महाराजा प्रताप विक्रम मानिकनि थानी चिनि एडीसी एडमिनिस्ट्रेटिव रिफॉर्म कमिटी चेयरमैन थानी बरक सानलायमानि ओ सांग्रं मा तेर न निशालो बरक न सरकारी छुट्टी दिनानि बागै आबनो गसेलाय जों एग्जीक्यूटिव कमिटी TTADC एग्जीक्यूटिव कमिटी जों गसेलाय ताकलायनि सिमी जों फाइनाय बिसिब्रुम ब्रुम न 14 सेप्टेम्बर जों सांग्रंमा तेर नि सारनो चिनि ADC हाफांनि जत हाबानो जत रोंनो जत गुबुननि सामुं हुमरकनो सालसा लेलामा सालनि साख्लाय रायमानमाबाय जों खातं थावलायजाक जों जत आबनि बागै सांग्रंमा तेर ताई सांग्रंमा मतायनति जत हदानि दफानि ब्रु तेरियां दफानि लुकुरकनो खाकाहाम हामजाकमा ताई चिबाया फारो चिनि दफानो चिनि हदारकनो सांग्रंमा मताय जोंनो खारियकथों जोंनो हामारि रथों ताई चिनि हुकुमो मुकुमो खाचिजाकथों ताई गजां के नायथाथावनि बेसिंतै ओ पान्दा पाइथों ताई लुकुरक जतनो खाथुं खाजाके ओ पान्दा मानजाक बायथों जतन तंग काहाम तंलायथों चिनि अबो जतने थानी ककसारमो जों बेलायखौनो खाथं थावलायजाक हामबाय।